आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। दिनैनि आयदायाव गोबांथार खोथा सावरायनो सानाखै, मोननैसोल' भिडिअनि सायाव सावरायनो नागिरदों। बेनो जाहैबाय MP दिलीप सयखिया डिलिमिटेसननि सायाव मा बुंखो आरो बेजों लोगोसे प्रमद बर' CEM बिथाङा एम बाथा सारनि सायाव मा बुंखो, बे मोननैनि खोथानि सायावल' सावरायगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। কোনো নাই, তেনেকুৱা কোনো দুটা সমষ্টি বিটিআৰত হ'ব লাগে বুলি ক'তো কোনো চুক্তিত লিখা নাই। बिटिआर ओनसोलाव मोननै समष्टि जानांगौ होननानै खुनु एकर्डआवनो जेबो लिरनाय गैया। नाथाय बिनि उल्थायै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा मा बुङो बेखौबो जों भिडिअनि गेजेरजों नायनानै लानि। যেতিয়াই ডিলিমিটেশ্যন হ'ব তেতিয়া বিটিআৰ অঞ্চলত লোকসভা দুটা সমষ্টি গঠন কৰাৰ কাৰণে এটা কথা আছিলে আমাৰ 2003 চনৰ চুক্তি মৰ্মে, আৰু সেই হিচাপে আমি ইলেকশ্যন কমিশ্যনক দাবী জনাইছিলোঁ। निश्चय नोंथांमोना हमनो हाबाय सानैबो दैदेनगिरिया मा बुंदों। सानैनिबो बिबुंथिया आलादा आलादा। सासेया बुंदों बिटिआर ओनसोलाव मोननै समष्टि जानायनि जेबो लिरनाय गैया, नाथाय गुबुन सासेया बुंदों 2003 मायथाइनि जितु BTC एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टआव मोननै समष्टि बानायनांगौ होननानै रायलायनाय दंमोन होननानै। दा आसल खोथाया बेसो जाहैबाय, सोर सासेनि खोथाया सैथो एग्रिमेन्टखौ नायोब्लासो, दफाफोरखौ नायोब्लासो जों मिथिसिगोन। नाथाय मोनसे खोथाया बेनोल', जुदि लिरनाय गैमाराब्ला जोङो समष्टिखौ मोनमारगोन ना मोनमारा, आरो जुदि लिरनाय दंमारोब्ला बे समष्टिखौ जोङो थारैनो मोनथारोब्लाबो मा मुं दोनगोन। दा बे मुं दोननायनि सायावबो एसे गुलाय गुजाय नुनो मोनदों। दा बे मुं दोननायावबो सोर सोर दैदेनगिरिफ्रा मा बुंदों नोंथांमोना एसे नायनानै लादो। ওদালগুৰি পাৰ্লিমেণ্টাৰী সমষ্টি গঠন কৰিব লাগে আৰু 6টা বিধানসভা সমষ্টি বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত, সেইটো লৈ পেলাই গঠন কৰিব লাগে। দৰং নামটো আমি বিৰোধিতা কৰিছোঁ। দুইখন জিলাৰ মানুহক জড়িত, গতিকে দৰং ওদালগুৰি দুইটা নামতে কৰক, এইটোৱে মই এটা পৰামৰ্শ দিছোঁ। চাওঁ কি হয়। थारैनो जों समष्टिखौ मोनोब्लाबो जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथाङा बुंदों उदालगुरि दोननांगौ, नाथाय MP दिलीप सयखिया बिथाङा बुंदों दरं उदालगुरि। दा बिनि आन्दोआव मा दं? जेखियानो जाया मानो जोंना बिटिआर हालामाव एबा BTCआव जोङो थारैनो जोंनो मोननै समष्टिखौ जोंनो नांथारगोन। जों बेखौ नाजानांगोन, जुजिनांगोन, जुजिनानैबाबो जोङो बे मोननै समष्टिखौ लाथारनो नाजानांगोन आरो मोनथारनांगोन। आं बेखौनो आसा खालामो। बेनिखायनो बे आयदायाव गासैबो दैदेनगिरिफोरखौ खौसे हाबा मावनानै जोंनि मोननांगौ मोनथायखौ मोनफुंजासिम खामानि मावनो थाखाय आङो गुरैयै गले गले खावलायहरबाय। NLFBनि आफादगिरि एबा आर्मि चिफ बिथां एम बाथा सारखौ एरेस्ट खालामनायनि सोमोन्दै प्रमद बर' सारा मा बुंखो भिडिअनि गेजेरजों नायनानै लानि। आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों। इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों। दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा। आङो बे बङाइगावआव जिहेतु SP फोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन, दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन। आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय, दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों। एम बाथा सारखौ एरेस्ट खालामनायखौ जोंनिनो मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा खबर मोनाखै, खौरां मोनाखैमोन। दा ससियेल मिडियानि गेजेरजोंल' बिथाङा नुनो मोनदों होनना बुंदों। दा मा दायनि थाखाय एम बाथा बिथांखौ हमनाय जाखो बिनि सायाव जेबो खबर गैया होननानै बिथाङा बुंदों। दा बिथाङा बुंदों आङो खबर लागोन, नाथाय माब्ला खबर लागोन आरो माब्ला मिन्थिगोन बेखौ समासो खिन्थासिगोन। नाथाय मोनसे खोथाया स्पष्ट, दा NIAनि आखायाव दं। NIAनि आखायाव थायोब्ला केसा माबायदि जायो बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ। दा हानायमानि जोंनि दैदेनगिरिफोरा बिथां एम बाथा सारखौ
थाबैनो उद्धार खालामनानै लाबोफिनगोन होननानै आं मिजिंथिदों। मानोना जोंनि बिग्रायारि हान्जानि गोबां सुबुंफ्रा दासिमबो जेलावनो दं, हां थोनो थोनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों दङ। बिथांमोनहा दिनैसिमबो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो न'खराव फैनो मोनाखै। न'खरनि बाय बाहागि बिदा फंबाय जाथि बाय बाहागिफोरजों बिथांमोना दासिमबो थाफैनो मोनाखै। आरो बिनि सायाव आरोबाव सासे दैदेनगिरि बिथाङा जुदि आरोबाव जेलाव थाहैनाङोब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन। जावले जावले जों बर' हारिनि सायावल' मानो बेबायदि जाथाया जाबाय थादों, बेखौ निस्सय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा एसे सानै हयै खामानि मावगोन, आं बेखौनो जोबथारनायाव मिजिंथिबाय। दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखै, एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों। जय बर' हारिनि।